ว่าชนทลีว่าएकदम नोंनि साहा फुदुंनायाथ' बरियाखा माथो हो जाम्बा नोङो साहायालाय गोथावाथ' जाखागोन ना थुनथुलि फुदुंनाया गिथारबा थावै जाफेरो इस नंगौना बे नोंसिनि आयानो बुंखाथारनायखौ नुवाखै नोङो आरोथ' नोंबोथ' लोंनानै मोनथिबायना साहाखौ माबायदि केसा लोगो साहाया माबायदिमोन गोथावना थुनथुलि फुदुंनायखौ मानोथो गोथाव जाया जानोब्रा हो जिन्दगियाव माने जिउआव बेबायदि साहा मोनलोंफेराखैलै आङो गोदै गोबाबनिफ्राय लानानै मस्ला मस्लि गोसा गोखा माबा माबि आरोना होमबा नों गोथावसो मोनदों आरो साहाखौ औ बुंखाबायना जिउआव बेबायदि फार्स्ट टाइम सोरबा बानायना होदों माखौबा गोथाव जास्रालायबावदोंसो जायखि सोरबा अननानै बानाया मानो बा रागा जोंनायानो जाया मानो बेबायदिलाय सोरबा थार गोसोजों सोरखौबा अनोब्लासो खालामो नङा होमबा जाम्बा नोङो नङा माथो आंथ' सानदोंमोन बे आंखौ रागा जोंगोन माथो रागाबो जोङा दे आरो जेखियानो जाया मानो थुनथुलि नोंनि आयंखौबो नुबाय गोसोआ मोजां मोनबायलै दाथ' ओमफ्राय गोजोनबायना न'आव थांफिनदो आयौ थोस होखाथारबायसो होमबा नों दानो एसे मोजां साहा फुदुंना मोनलोंनानैनो उफ जेबो नङा दे नोंथ' आरो लाखियोबा हरबो थालांबावोसोमोन आङो ना मा होनो आइबोथ' फैखादों नालाय लाखिना लाखिया गावखौनो आंनि गोसोथोनाय बायदि सानना लादों बे माथो जानोब्रा ओमफ्राय नों बानायबालाय जागौमोन ना जानो हाया बियो गोसोथोनाय लाजाया ना नोंखौ ना सोरखौबा आयु मानोलै जाम्बालाय गोसोथोनाय लाबा खर' गाज्रि जायोना आथ' नंनायनि नङिनि बिन्दास लाइफासो थंसो जालांगोन सोर बुङा बेबायदि थुनथुलि हो गोसोथोनाय लाबा जे थंस' जालांगोन होननानै लाइफा बुंलायनांगौ आरो मिन्थिखायो जोंफ्रा आंथ' उदां उदां थाग्रा मानसि सिंगेल लाइफानो एकदम बेस्ट जेरावखि गोसो थां फै ना टेनसन ना दुखु ना ब्रेकआपनि टेनसन ना गाना थांनायनि टेनसन नों बेबायदिसो सानथारो आरो बेबायदि नंजोबा ना आंनि लाइफनि डायरियावथ' बेनो आच्छा दे बेफोरथ' जाबाय थुनथुलि ओमफ्राय मोनथिगौलै आङो नों जे आंखौ दुखु मोनदों रागा जोंदों मिथिदोंबालाय माथो होनबा जोब्बाय आरो बेखायनोथ' प्लिज फोजोबदो ना खेबसेलाय गोरोन्थिया जाखायोना मा इसेबां नायनो बालायनाय जाबाय आरो नों आंखौ नों जेरैबायदि सानदों आं इसेबां गाज्रिथ' नङाना बिसास दानि जुगावलाय नों फोथायब्लाथ' आं माब्लाबा फोथाय खेबस' खालामाना आरो आं गुबुनफोर बायदि नङालै थुनथुलि जाबाय जाबायना जानानै थांबाय जोब्बाय थेवबोथ' दाथ' आं दङना नोंजोंनो ओमफ्रायथ' बेबो सैथोलै थुनथुलि आं गोसो जानानै खालामनो होननानै खालामाखैब्रा नों निमाहा होआबा अरायजो दुखु मोनबाय थागोनलै आङो ओमफ्राय मा खालामबाथो निमाहा होगोन दे देनाय बुंनायसाय आं दिनैसिम रावखौबो एसेबां मानि निमाहा बिथाबाखैलै थुनथुलि नाथाय आंनो गाज्रि मोनदों गोरोन्थियाबो जाबाय दे आंनिनो थेवबो लोगो साननानै निमाहा होदोना आंखौ नांगौबा थुनथुलि नोंनि आथिंखौ खुलुमसैलै आङो बाखि नों आंखौ गुबुन साजा होलै आरे नोंथ' आरो जुदासो माथो मानसियानो सोरखौ नङा बेबायदि खुलुमनाय निमाहा बिनि थाखाय नों आंखौ आथिंखौनो खुलुमबाय नांगौबाना नों गुबुन साजा हो आंखौ आं गनायगोन ना रायलायलासे दाथाना बिदि प्लिज सानस्राङाथ' एसेबांबो गाज्रि नङाना मानो होनबा सोरबा गाज्रिबाथ' बे एथबां बिदि निमाहा बिथारनाय नङामोन ना नों आंखौ निमाहा होनो हागोन ना थुनथुलि गोजोननाय थागोनलै नोंनिसिम थुनथुलि नानि एसेबां बुरजा फैसा मादै बेखौ आंनिफ्राय लाखिदो नोङो नङा आं मारै लाखिनो हानांगौ जाखो एसे बुरजा फैसाखौ बेखौ नोंनि मादैनिफ्राय ओरै लाखिगोन नोङो आरो बेखौ अननानैसो होदों आङो नानि दाथ' नोंबो मिथिगौ नोंनि आइयाबो बेबायदि अपारेसन जाबाय आरो हालोदाबो बारा मोजां नङा आरो आंखौ एहसान खालामदों बेबायदि दा साननानै अननानै होनायखौ बिब्दि बुङा नङाना थेवबो आं बे फैसाखौ लाखिनो हानाय नङालै मादै नों आंखौ गाज्रि मोननाङा दे आयु नाथाय मानो नानि
लाखिनो हागोन दे आंहाबोथ' माने गोसोआ बोरैबा मोनलायलाङोना बिदि गुबुननिफ्राय फैसा लाबाय थानो नङा नानि नों आंखौ गोरोन्थि बुजिनाङा दे आरोथ' बे फैसाखौ लाखिब्लाबो नोङो जेबो बेबायदि गोसोआव गाज्रि मोननाय बा गोसोआव खें खें मोननाय बेफोरबायदिखौ लाबोनाङा दे मानो आंहाथ' मोनोना ओमफ्रायो ओहो थेवबो जुलि मादैखौ जेबो मोननाङा दे मिन्थिबाय थेवबो आं लाखिगोन बोरै दे फैसा लाबाय थानाय जासिगोन ना जेबो नङा बुंखाबायना आङो न' लाखिदो आरो नाय नोंनि आइयाबो मोजां जानाय लोंनाय नांथ'गोन आरो बांद्राय खस्थ' खालामनायखौबोथ' हाखानाय नङा नों लुबैया नामा नानि जे नोंनि आइया थाबैनो एकदम मोजाङाव फैथों होननानै लुबैयोथ' आरो बेथ' बे ओमफ्राय अब्लाबो आरो बेखौ हरफिनाबाबो जागोन दे नानि मिन्थिबाय आरो गेदेरफोरनि बुंनायखौबो एसेबां मानि ना खालामनो हामा नङाना नोंनो साननानै नाय मा आं गाज्रि बुंदों एसेबांबोथ' बुरजा नङा जायखिया एसेल' नानि लाखिदो जेबो नङा जागोन दे होमबा आन्टि नाथाय थेवबो आं बेखौ सुख'फिनगोन फैसा मिलायबानो दे होमबालाय नोंनि गोसोसै आन्टियाथ' जोंखौ जोबोद मदद खालामबाय दाना बदलावसो आं जेबोखौनो खालामफिननो हायासै दाबो माने आंहाथ' आरो साख्रिनिबो एकदम नागिरगासिनो आं इन्टारभिउबो दङ दाबो जाथ'वाखै बिनिनो एकदम तैयारि रेडि खालामगासिनोखा आङो हाब नंगौ नामा दे मोजांसो बेथ' मोजांनिसो बाथ्रा ओमफ्राय नानि जोंहाबो एसे लेट जाबाय अब्ला थांदिनोसै जोंबो दे माब्लाबा ओंखाम जानो फै दे मादै फैनायाथ' र' समा मिलायथोंसै माब्लाबा सम जायोब्ला फैनोसै दे होमबालाय जेबो मोनजास्रायासैनो नोंसोरो मा नांबावगौ दे जोंनो साहा लोंबाय मेथाइ जाबाय आरो मा नांबावगौ दे बेनो जथेस्थ' थेवबोथ' ना नोंसोर हाखु दाखुसो फैबाय नङाबाथ' माबा मोनसे तैयारि खालामगौमोन आं थेंक गड फैसाखौ लाबायथ' बियो आं होबाथ' एकदम लाखानाय नङामोनलै आइयाबो दा जबरदस्ति होनायखायसो मानो होनबा थुनथुलिनो फैसानि गोनांथि जाखागोन ना मोनथिखायो रा आङो बेखायनो आइखौ होनथिनायानो मोजां जाबायलै एखनबा समाव नांब्रबनोबो हानाय मानिबा आंखौथ' रागा जोंखादों जेन'बा होमबाबोथ' नों रागा जोंबालाय मा जानो आंथ' सानोना हनै मुदलाया फैबायथ' मुदला नै सानसे उनाव बस रायलायदोंलै आं नै नोंनि आइजों आबा थांसै ना होमबालाय औ आइ थांसै माथो दे थ'दो गुजुनाय बेमार जादोंबा आंनाव पिक चक्लेट दं जालां गालामा खिच दानो मोजां जागोन बे फोजोबस्रांगोन बेबायदि जेबो नङालै होमबा नों आंनि खाथियाव नाटक खालामफैदो नाथक जाबाय बायो नामा मोनसे लास्ट खोथासो सोंनो फैदोंमोन आङो माबेलाय आंना समानो बिराद खमथार ओमफ्राय नों आं लिरनायखौ फरायदोंना फरायाखैलै नों लिरनायखौ औ फरायदों दाना आं नोंनो जे होलांदोंमोन औ फरायबाय आं होमबा आं लिरनायखौ फरायमारबाय मा जाखो आमजोलाय फरायबाय आं ओमफ्रायथ' आं जोबोद खुसि मोनबायलै नों जे फरायबायना बेहायलाय खुसि जानांगौनि मा बाथ्रा दं दे होमबा नोंबो बुजिमारबाय दाना बुजिबायथ' आरो बिराद मोजाङैनो फरायखादों ओमफ्राय फरायनानै बुजिजोब्बाय आं गासिबो बाथ्राखौनो हाब होमबाथ' बिनिफ्रायबो अके खोमा दे आरोथ' नों मानो लिरनाय नांगौ दे खुगाजों बुंबाथ' जायोमोन ना दे जागोन दे एकदम रेडि खालामजोबना फैगोन आं नेक्स्ट बाराव रेडि खालामबानो जाबाय माथो आरो वा एसेबां खुसि मोनबायलै लाइजामखौबो फरायबाय ओमफ्राय आरोथ' अकेयानो खोमा दे माखौथ' खुसि जानानै थांसैखोबा आरोथ' लाइजामखौलाय मा फरायबावनो दे दहाय गावनो बुंखाबायना बेखौनो बुंखादों बियो माथो जाखो अके बेखायनो आन्दाजैनो फरायबाय होनबाय आं खायसे गाज्रि सानग्राफोरखौ डिलिट खालामलै मेहेर माथि आरोथ' थांखांनाय समफोरखौबो माथो गोसोखांबाय थानोब्रा जास्ट फरगेट बास गोरोन्थिफोरखौ एक्सेप्ट खालाम एन्ड नाउ रिस्टार्ट योर लाइफ ना बेफोरखौ सानबाय थाना माथा मारिबाय थाना लाब गैयालै आरोथ' आंनि लाइफआथ' थादौआलै आङो एकदम थांबायल' थागोन सोर रागा जोङो जोंबाय था सोर थालाङो थाबाय था मोनथिलालै आंबो जेबो रायलायगोन ना रायलाया मिथिया थेवबो आंनो रायलायग्रोनोसै दे जायखि गोरोन्थिया जायनिखि जाया मानो
आं बेबायदि बोराबलायबाय थानो बाबाय आरो आंनिबो माबाफोर गोरोन्थि जादोंबा दे बुंगोन आं सरि जायखि गोरोन्थि गैयाब्लाबो सरि बिनायावलाय मा थरिना गाहाय जागोन एकदमबारे बबा बबि बायदिसो मोनबाय आं मिहिर बेफोरबायदि दाथासै माने नोंबो रायलाया आंबो रायलायाना दे जाबायना मानोथो एसे रागा जोंबाय थाबावनो ना मिहिर एसेबां रागा जोंनायाबो थिग नङाना एसेबां गोबाव आच्छा आइ एम सरि ना दे जाबायसै आंनो सरि बुंबायना नों मानो रायलाया दे हो नों आंखौ नुनानैसो नायख्लिंबावबाय बेबायदि हामा नङाना एसे गोबाव रागा जोंनो गावनि हाथरखिखौनो आइ एम सरि ना आं नोंजों रायलायाबा सोरजों रायलायगोन दे एसेबां नायनो बाबाय मोनसे फिसा बाथ्राखौनो दे जागोन दे आरोथ' आं बुंबायना मेये बेनिफ्राय थांसै थुदो बेहाय थाला जोङो मानोना नोंनि आइयानो गासैबो खालामजोबो गावनिनो पापनि साजा मोनदोंदां बियो मा होनदों औ नंगौ नोंनि आइनिनो गासिबो खैफोदा बेफोरो बुंबा नों आंखौ गाज्रि मोननो हागौ नाथाय सैथोखौसो बुंदों दे आङो आं बुंनोथ' सानामोन बिदि थेवबो दिनै बुंनांगौ जाना फैबाय आङो मा खालामदों बिलाय मा खालामदों बियो दे बेखौ बुं मा खालामाखै बियो हो दाथ' आंनाव प्रुफ गैया र' जेबो अब्लाबो बुंदों आङो नायबाय था मेहे जुदि नों बेयाव थाबाय थायोना बिसोर सानसे जोंखौ गोजान खालामनासो गारगोन बियो आरोथ' बे दाख्लै जानाय जामायाबो गावनो माबा मोनसे खालामदोंमोनदां खिजानि आंखौसो बिदि खालामनो सानदोंमोन नों मा खिन्थानाय हो आंनि आइयाथ' खिन्थायाखै नोंनि नोमायानोथ' खालामो बाथ्राखौ मानिफ्राय मायाव लांखो थुदोथ' मेहे नांगौबा ना जों बहाबा बेलेगाव थाहैगोन बेहाय थाला हा नाङा जोंनो बेबायदि जेबो नाङा जोंनो लाजाबथों आइया हारसिंनो गाव उनाव बुजिगोन नों जेबो लुबैनाङा दे आइनि जेबो लुबैनाङा बेनिफ्रायल' थांसै अब्लासो गोजोन मोनसिगोन जोङो ओमफ्रायथ' आं दङ ना अब्ला मा गोदाव सोराव बुंलाबायखोलै आंना नोंनि नोमानि गासिबो प्लेनखौनो हमनो हाजोब्बाय दानिया बेना माबा मोनसे गिदिर प्लेन खालामनायनि सिगां जों ओंखारलांसै बिनिफ्राय है सिरि थादो आरोथ' आइया जाम्बासो खालामगासिनो नोंखौ नों राजिल' जादो बिनिफ्राय ओंखारलांसै जोङो थुदो आरोथ' बेफोरबायदि बुंनायनि आंखौ रागा जोंना लाब गैया नंखागौ नालाय नंखागौ एसे बांद्रायबाय नामा जेबो बांद्रायाखै ओरैनोबाबो बे आंखौ सैखिया बेखायनोथ' नोंनिफ्राय गोजान खालामनो नागिरबाय थायो ना नोंबो नोमाजों जाम्बा खालामजानानै आंखौ से खालामबाय थानोसै आंखौबाथाय नुवाखै खोनायाखै नों दाय हमनो हाबाय ओमफ्राय बिमाखौबा फोथायलायबावा नामा दा रावजोंबो नांलायनो गोसो गैया आं जास्ट सिरि थादो नाथ' सोरखौबा दाय हमनो ना सोरखौबा दाय होनो जेबो गोसो जायाखै आं सिरि था ओमफ्राय नों मा आंखौ बावनो नागिरदो हो सोर बुंदों दे नोंखौ बावनो होननानै आरे मानसिफ्रानो बेमारसो जाला जोबथारबाय नामाब्रा नोंबो थैनो बावला खोमा र' मेहेर बे चंगियाबो जोंनाव फैथारलाथ' फाग्लिया गावनि लोगोखौसो बावखो ना माखो बेलाय आंबो थांनोनो सोलाबाखै फाइनट आइयाबो बेमारि ओमफ्रायथ' न'आवबो रावबो गैया जाहैबायना जों बायदिनि लाइफआनो एसे आलदा जाखायो खोमालै माथो जेखौ साननोल' हायो सिमांल' नुनो हायो मोगथांथ' जाफुंखायानो माथो इसोर सिमां नुनायनि अनगा माथो हानो दे बबावबा लामायावनो थांनायाव आरोना हाथायफ्राव ड्रेस मोजां नुबाबो हरखाबै गोसोफ्रावथ' सानसै र' आयै जि मोजां आंनाव फैसा थाबा बायथारगौमोन आं नाथाय पकेटाव नायबा जिर'बा उफाय गैया माथो खालामबावनो आरो बेबायदिनो हांमा थास्लाय आरोना मालाय गोनांफोरनासो जेखौ गोसो बेखौ बायदो जेराव थांनो गोसो बेयावनो थांदो जेबो नङा दे टुनटुलि मोजां सम सानसे फैखागोन दे नै आइ टुनटुलि आलासिफोरा थांबाय हामसाय आलासि फैनायावनो मानो बेबायदि थङालि बाङालि देखायो फालाय आइ आखल गाज्रि बुङोना बिदिबा बुंबालाय मा जादों थेवबो सानदाबा नायनाय एसे मोजां बिमायाबो मोजां जोंखौ सिगांबो नायबाय आरो दिनैबो फैसाबो होलांबावबायसो माथो जाखो आंथ' लायासो बुंखादोंमोन गावसो होलांथारदों
आयु हाबाब देनांहाय जावैसोखौ बेबायदि सानबाबो बायदि मोनबा हामथारगौहाय नोंनिखौहाय मा बुंदों नोङो जाम्बि जाबाय नामा नोङो वाव जाम्बि नुलायखो हा गावनि फिसाजोनि जानो गोनां न'खरखौ बेबायदि लुबैनाया माथो गाज्रि जाखो आइ जालायखो गोसो थोबस्रांबायबाबो बेबायदिनो सेंग्राखौ मोनबा हामगौहाय आइ नोंबो फद' सिदा सादा माबा रायलायनायफ्राबो मोजां बारा फाल्थुबो नङा अबाव गोसो थोनो न' आयै आं बेबायदि माथा खराब जानो गोसो गैया खर' गाज्रि बायदि टेनसनफोरखौसो आजाथा खर'आव रुजुना लानाय जागोन बे आयै हासोर सोर बुङो होमबा नोंखौबो बुंनांलाया नोंसाजा मिन्थिखायो गासिबो आरो हाबिखौलाय मा खालामनो नागिरलायखो खादासो एसे हेबनो नागिरदों आङो जोंना खादायानो गैलाना औहाय हा बायनायबो जायासैबा बेखायनो एसे हेबनो आं ओमफ्राय बाजैबो फैगोन नामाथाय बुंदोंमोन दहाय फुङाव फैयोबालाय हामाथो फैथोंसै सोर मानो दाबो हामनो रोंला मा मुलि जानांगौ जायाखै नङा जाजोब्बायानो हाय माया खाफाल गाज्रि जाखो ना माखो आंथ' बेबायदि लाचारि बेबायदि बोरै थाबाय थानो हाबावनांगौ बोरै हानांगौ जाखो ना गोसो बायदि थांनो हायो ना सिखारनो हायो मा जाबावगोन माया हो मानो मायाफ्रानो खामानि होदिया आंना दा गावखौनो एकदम लाचारि मोनथारबाय आङो मानो बिदि जाखो होमबा नोङो आरोथ' बोरैबा दा मियाजों हाथरखि थानायखायसो नङाबा आंखौसो नायनांगौमोन दे आंथ' हारसिंबो थांनो हायाबो जिरायनोबो हाया सिखारनोबो हाया मानि एसे खस्थ' मोनखो डक्टराबो बुंबावबायसो दा माला हामगोन खामानि होदियासै बोरै जानांगौ बिदिबालाय माया आं दुखु मोनसोबायलै सानायजों जाबजों दुखुजों एकदम मानो बिदि जाखो साला मुलिखौबो होआ नङा मलम होन मुलि होन माबा नानायनि होन जानायनि होन जाजोब्बाय दा फाफि आथिङा आरो आखाया मानो हामदियासै एथ' दामि मुलि जानानैबो आं बोरैबा गिनायसो मोनसोबायलै मेराबायाल' ब्लड थांना होदो सेसखासै माया थेवबो दाबो बुंगासिनो आङो मुलि जाबावनांगौ दंमोन आइखौ रुमाव लांसै आङो आं सानदोंमोन बिहामजोखौसो बिदि खालामगोन दाथ' आं मिन्थियामोन ना जे आंनो बेयाव गोग्लैगोन बे फाफि थावआवबो आंसो गोग्लैनो मोनबाय जायखौ आं हाथरखि बिहामजोनो दोनदोंमोन एसेबां खस्थ' खालामनानैबो जाहां उल्था आंसो दिनै बेबायदि जानांबाय बिहामजोसो लेंगि जानांगौमोन जायनि थाखाय बेफोर प्लेनखौ बानायदों आङो हाथरखिनि थाखाय लुनाय थावा आंसो उल्था गोग्लैबाय एथ'बां गाज्रि दिन सौफैबाय नोंनि माया आरोथ' आबा मेहेराबो मानो एसे बै टाइमाव बिदि फैनाय नङाबा इसेयावनो एरायथारबाय हाथरखिया नङाबा दिनै बेबायदि दिन जानायानो नङामोन आंनिया आंनि जायगायाव हाथरखियासो थागौमोन बिसोर लेंगि आखाइ साखाइ बायजोबगौमोन